Hambai takhro bukrok jotono nom जों दिनै हानिहाय कक्तां कताल थाइसा खानाय नाले फिरानो आं नरं बागे कक्तां कताल थाइसा सैतु बुखा अमा आं जों दिनै हुगन रिसिनाय जिनि बागानो हायके नरबो गोबां साल मालाया बालुखा हायके नरंना आं कक्तां सानानो सिगां एबा कक्लब सानानो सिगां किसा कन्यानि मुसुंगो एबा गोसारनानि मुसुंगो नरं जदिव आनि ब्लग नो एबा आनि चेनेल आनि यूट्यूबर नरं नायै चंखांखाय नरक के वो सब्सक्राइबर खलायनानि लाइक्स कमेंट सेरि नरक ता पगजाबादि का नरक जतो न खलायजाबो जाबो हाय खलायो हायकेसे नरकनि सुबा सुमान केसे आं बतैबो खाबासबो खासरांगै खातुङै नरकनि बागै कताल कताल कक्तां कक्लब रक सै खनारि माननाय हामबाय हायके फायदि गोबां कक सालायावै जों हाय कक्तां एबा कक्लब दिगे थांलायानो जों जतो न काहाम तंबयो ना फायदि हायके तिनिनो कक्तां बुमुं के बेकार हंगा जों जतन साइमानो साकिरि मानया रां पैसा गोरै अब नन होनो जों बेकार अब आनि बागै सिमिया जतनि बागैनो हायके खानाय नायलायनो फायो दिनैनो कक्तां एबा कलबनि बुमुं हंगाय बेकार परिउ हनै परिमानिबो लाई मानलिया बहे पराबो कलाई मा तंखा नगनो बेकार सलि मानलिया नगो गर संसार माबो मानलिया बहे साकिरि मागना थांगा असयसि परि सिकला सिकली थांलिया बिकी मताय साक नायखा मुं हलं सिकी मनन हिंता संफ्रं बुदु हासाकानि जत पटपायसु बेकार बालगै बोसो तंसिनाय बुरै मान्या दा थांना नांसिनाय बनन हिनो ताबुङै बेकार बुनि हायफानो नांया रं नाम्बार कायजोंनो मुसुंखा ताबुला आंबो बोरैसि आनो बासिउ ताइबु आंबा आसुकदा सित्रा खोना परिवि असय पर मागना तांगै सानैसे बयबोरै आबुस आनखे रुतुक फानो से निखुस बेकारनि फानो तले तंबायना आन्दार कलि हाय कलम पाकैना बनन हिंता बिनि मुं बेकार दामसि वालियो बाजाराव पाइकार ताकलाय सैराव वालेरियादा गार्लफ्रेन्ड तंग आनि बवादा केरेंसा हाफुं बाहार मान्याबा तमा मुसैसा नोंवाना जागबा साकिरि करै रां फैसा करै बर' रक सोदोक थांबायाव खारै बेकार ओंमाबाय बर' हिनजागिया रोसोरै बसरै सोफानो उंयो तंगा सेलेका ताबुलक बेकार बयहायबो आगि खायो यातियार नक्सपुनानि बेरे मावासुं आंनो ओंखाना हा सायसुं बांलादेशनि रिसोक फानोसे दाम करैखो कखैया हायसे बफ्रो बुहाय साकिरि मानसिनाय बेकार समस्या समाधान नोंनाय थाङै नायसिनो बयहानो बायरे दुखु नांसुखा खासेरे सेरे ताबुक साइमानखा मुनैसु बेकार इन्टारभिउ बरि नायखातिसार कपाल करै साकिरि मानना देशनि अदिना आंनो ओंखाना रेउ नायसुका आरो जब क्लायै फायो जागोन पटप बुनि हामबारा बायथां दगरा ताइलामा करै बिजिनेस सारा बुनि बोसाय थांफोरखाय आरां आफोरां निजि थांफोरखाय आबो हायलालां बक्सा अंसुखा याक पकेट खाली कत सरैदा थैसिनो जलि बयहायबो साकिरि मानलिया बेकार बोरैराव फानो खालिया पिया हामबाय नरकनो सुजरातैनि तिनि बेकारनो कक्तांनो सानाय एबा कग्लब नरक अमरकनो खनावै चंखाय नायै चंखाय नरक जतनो शेयर खलायबायदि तै नरकनो अमनो बुसखांगो आं तैबो रं नाम्बारनो कक्तां तुबै फायचंग नरक नाय चंदि नासिंगै चंदि तैबो गोबां मा आं पदे पदंनि कक्तां रुक तुबै चंग हामबाय जतनो फुं गाहाम बाय बाय।